जय शिव शम्भो बोलेनाथ ओम शिराय मालकी जय बांग्ला गुरु छात्र सात 50 के 50 पैसा दक्षिणा जय बांग्ला गुरु स्वयं एवं गुरु ओम आइजमा लकी दोहाय गुरु सोमेश्वर आइनलनि विष्णु प्रसाद लाबा 33 कोटि जिब जिबिया पैसर Hello everyone, दिनै बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खनसेबो बरायबावनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ दा आङो सासे स्पेसियेल आलासि लोगो हमनो नागिरदों आङो बिथाङा बङाइयाव फैगासिनो दङ दा बिथांनि मुङानो जादों एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड नोंथांमोना बिदि मुं होनबासो मिथिगोन बिथाङा फेसबुक पेज दं माने एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड नोंथांमोना सिनायखायो जानांगौ बिथाङा दा जोबोद कमेडि भिडिअ लाबोयो माने बिथांनि भिडिअआ जोबोद भाइराल जागासिनोबो दं आरोना नोंथांमोना मिथिखायो जानांगौ नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो फैगासिनो आरो बिथिंजानिफ्राय फैगोन ओरैथिंजानिफ्राय ओरैथिं फैगोन आरोना लांबाय थादो सल'गफोर आं दा एन्टारटेनमेन्ट फेमिलिखौ लोगो मोनबाय नोंथांमोना नायलांनो हागोन बिथांखौ एन्टारटेनमेन्ट फेमिलिखौ नै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरोना सल'गफोर जों दा एसे थान्दा मोननायनि मिस्टि जानो नागिरदों जों दा बिखा बिख्लोब बिला फ्रात मोनलाजोबनायनि आरोना नायलांबाय थादो ना मा होनो ना जासिबनायाव नायलांबाय थाल' जों जाखावजोबनोसै नागिरदों फुरा दा रतनब्रनि अननायाव आरोना मिस्टि अरथाम चेलेन्ज खालामदों आरोना जाखावजोबनो नागिरबाय जों दा रतनब्रनि अननायाव आरो गोसो गोरबोनिफ्राय रतनब्रनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय आरोखि ना दा बेनो आरो रतनब्रनि अननायाव मिस्टि खावसे जानानै देखायगोन आरो नोंसिनो जागोन गोथाव ना गोथाव बरिया आजां गोलै आरोना ओरैबायदि गोलावबा दा नोंथांमोना नुलांबाय थागोन बिदिनो नायलांबाय था बिदिनो नायलांबाय थाबानो जाबाय लारि लारि जोबजासिम फुरा बिसम्बिया एकदमबारे फुरा नेहोबाय आरोना जोंखौ एखेबारे 6000नि जायगायाव दिनै 10 लांखासिगोन आरो फैगोथोंसैल' फुरा नेगासिनो आं खिनो गोनां हासुनो जाला ओमफ्राय दौहाबलांगासिनोसो फैगोथोंसैल' बे आरोना फुरा नेनानै थाबाय थाबाय सल'गफोर बिथांखौ आं दिनै लोगो मोनबाय बिथां एन्टारटेनमेन्ट फेमिलिखौ नोंथांमोना बयबो सिनायखायो जानांगौ बिथांखौ बिथाङा फेसबुक पेज दङ दा नोंथांमोना दा बयनो गोबां कमेडि भिडिअ भाइराल जागासिनो दं बिथांनि नोंथांमोना नायलांनो हागोन स' नोंथाङा एसे इन्ट्र' होना होदो दा आंनि एन्टारटेनमेन्ट फेमिलिफ्राथ' गोबां दङानो दंखायो जाहैबाय दा माने जा रतन ब्र आरोना दा माने बङाइगावनि बिथाङा ओमफ्राय दा सर्टलि माने आंखौ फुरा गावनि टाइमखौ आरो खाथिनानै आंखौ फुरा लोगो हमफैदों आरोना बिथाङा ओमफ्राय दा बिनि थाखायनो आंनि गोसो गोरबोजों रतन ब्रनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय आरोना एन्टारटेनमेन्ट फेमिलि जानानै आरो बिनि खुसियावनो खनसे मिनिखायो होनना मिथिखाया होमबा लास्टआव बेनो आरोना एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर आरो स' बिदिबा नायलांबाय थादो दा जोङो आब' बिसम्बिखौ नेगासिनो दङ ना दा बिथांखौ नेगासिनो दं बिथाङा फैगासिनो होनदों सल'गफोर आरो दा बे ब्र'खौबो नोंथांमोना सापर्ट खालाम बिथांनि फेसबुक पेजनि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होना दोनगोन नोंथांमोना सोरबाफोर मिथियाबा स' नायलांबाय थादो गासिबो दासो सफैदों निन्जा जेडेक्स टेनार लानानै फैदों आबो बिसम्बिया नङा हाया बुरजासो एकदम फुरा मेंग्लि होजोब्बाय बे आंखौ नेनानै 6000नि जायगायाव 10000 जागासिनो जानाय आरोखि ना जय शिव शम्भो बोलेनाथ जय बांला गुरु छात्र सात 50 के 50 पैसा दक्षिणा जय बांला गुरु स्वयं एवं गुरु फर्स्ट टाइम लाइफआव आबो बिसम्बिनि अननायाव एकदमबारे डेन्जार जायगायाव आगान होबाय आरोना जायो जोंना सोलियो बर'ना सेराव जायो आइखोन नों लाइफआव फार्स्ट टाइम बेफोरबायदि जिरायग्रा जायगायाव जिरायफेराखै दंफांनि सियारावसो जिरायलाबायबाय जोङो दा फुरा नै जसोमलाजोबसै होनबा जों ना जसोमगोरनि मिथियाबो बिसम्बि आयदा गुरुदेव आयौ मानसि गिदिर गिदिर सामसफ्रा जाफेरहांबो जाफेराखै बिदिखौ जाफेराखै आरो नैबेबा बेल साथाम माथो सामस जाखो दांफेरनो मोननाय जेबो मोना बेसेबां बे दैया 10 थाखा टाटा वाटार प्लास सल'गफोर दा एन्टारटेनमेन्ट फेमिलिया आब' बिसम्बि आरो लोगोसे आब' जनालिखौ लोगो मोननो फैदोंमोन दा बेयावनो आंबो लोगो मोनबाय
नोंसोरखौ लोगो मोननानै बिराद गोजोननाय मोनदों स्पेसियेलि आं आगै इन्टारटेनमेन्ट वार्ड ना मा होनो बेखौ लोगो हमफैनो फैदोंमोन जों बिनानाव जाजोंहाय बेबो जनालि एक्ट्रेस सिनायखायोना नोंथांमोनाथ' ओमफ्राय लोगो हमनो फैना बिराद गोजोननाय मोनदों आरो ना बिराद एक्साइटेडमोन बेखौ नायनो ओरैबायदि आरो ना ओरैबायदि बुंनांला आयौ आं मिनिनानै थैनोसै फार्स्ट नुजेननाय फैजेन मिनि होबावना बिसिनि सिगाङावनो सल'गोफोर नोंथांमोना बिदिनो इन्टारटेनमेन्ट भिडिअ बिदि नुलांबाय थागोन नायलांबाय थादों बिदिनो सिला लांजोब्बाय खारायलायनायनि दे एसे बुंना होलाय इन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर आरो ना जोंहा दं नायस्लांजोब जोंहाबो बिसम्बि जोंहाबो जनालि एक्ट्रेसजों फुरा लोगो हमनानै ओरैबायदि एक्साइटेड मोनबाय आरो ना सानाखैमोन आं लाइफआव आंखौ बेबायदि लोगो हमगोन होननानै आरो ना एकदमबारे दा बबे जायगायाव थागोन बबे जायगायाव थाया हायाव दंना अख्राव दंसो मोनलाबायबाय आं आच्छा फुरा जाग्राफ्रा ओरैबायदि दामि दामि आरो ना एकदमबारे आं दैखौ लोंनानै खिथानो नोंसिनि माबायदि आं दाबो साखियाखै आरो दैखौ बिजिरना नायनां माबायदि मोनामो दैया आइखोन मा दैफ्रानो बोरैबा इन्सुरेन्स मोनामलासोबो मा नाम जायाखै बारा इंलिसबो फरायरोङालां रस्टारा मानाव फुरा दामि दामि जाग्रा जायो आं चिकेन प्रन फ्राय बिदिखौ जायो आरो नाथुर बाथोन ना मा होनो बे प्रन फ्राया ओमफ्राय नैबे टमेट' बाथोन दंलाबायो 20 थाखा ना 25 थाखा फुरा जाखागोन आं बेखौ आरो ना मेइन कर्स ओमफ्राय आयौ नाफामबो मोनलायलायबाव बाहाय ओइ नाफाम मोनो नाफाम थाइबाल' नाफामा नाफाम लाबोबाय मोनसे ओमफ्राय मा होनोमोनलाय मा मोनलाबायो लाल साहाबो मोनो बाहाय 7 थाखानो लाल साहाया लाल साहा 7 थाखा आरो ना सानदुर ब्रिज ओमफ्राय मा होनोमोनलाय बे इन्डियान क्लासिक शिव शम्ब बलायनाथ जाहैदों आंनिबो दंलायबावसो जय बलायनाथ शिव शम्ब जय बांला ग्रुप सातेर सात 50 के 50 फैसा दंसिना बेलसा बायदि सामसजों दिनै गावसिबगोन आं जानाय ओरैनो जागोन नायलांबाय थादों गासिबो आंबो आंनि जाखुनाय लोंफुनायफोरखौ आरो ना बेनो आरो गासिबो मोगथां खिन्थु आलादा साइज मानसिया माबासेबो दुर्गा देबियानो हाया मिथियो ओरैबायदि आरो ना आरो आबो जनालि साइज दंबावो दांखो लोगो जों आबो जनालि लोगोथार मानसिया अमा खासिफोर बायदि फुंलाजोबनाय आरो ना अमा जानानै आरो आंथ' अमा मेजेम ज्लाव ज्लाव बोहैलाङो होननानै जाखायो आरो बेनो आरो ना गासिबो आबो जनालिबो ओरैबायदि साइज सोरबा सासे सोरगोनि मा होनोमोन बे सिथारा मानो हाया बेनो आरो नायजों खुलुमसा आब'खौ आरो ना जय शिव शम्ब बलायना दा आंनि इन्टारटेनमेन्ट फेमिलिखौ आब'आ गान होबाय आरो ना दे लागाव आख्रमा मजा बिसम्बि आंनो मा गिफ्ट होदों आंथ' जेबो मिथिया जाहैबाय दा खुला खुलिनो आं नोंसिनो देखायखागोन जायगायाव बिजिरनानै देखायखागोन आरो ना थेंक इउ आबो बिसम्बिनिसिम आरो ना आबो बिसम्बि एक्ट्रेसनिसिम आरो जोंहा नै इन्टारटेनमेन्ट फेमिलिनि आरो मोनसेबाव सारप्राइज होबावनो नागिरदों आबो बिसम्बिया लाव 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 केमेरा गिदिर लाव ठीक है ले लो भाई गाइखेर लोंनो दे गाइखेर अच्छा अच्छा माबा दुधसो दंनो माबा मा दं जिखुनु गाइखेर लोंनोसो देखायगोन आरो ना दा होमबा खेंसै नामा फुरा नायलांदो गासिबो मा दं बहुत खम दामनि आरो ना 10 थाखा 10 थाखानि सिंगिरि पाइले कोरिले फिरे जाय जय भोलेनाथ फुरा एक्साइटेड खेंबाय जोंना एन्टारटेनमेन्टआ नायनि मा दं बासन बर्तन लायलायसै आरो नों गाइखेरजों ओंखाम जायो नालाय स्पेशली फर इउ आनबक्स मेमोरिज स्पाइस मबाइल हेब्राबसिन नुलाय लिरलाजोबनाय मोनबाय आङो नैबे सामसजोंनो थुखोगोन आंबो सिखा बाहाया लागाव बङाइगाव नायसै लागाव आं लाइफआव फार्स्ट टाइम बिदियाव बनावबो आं आखाइ होफेराखै आं बिदियाव लोंफेराखैबो ओरैबायदि आरो ना बार्थडे उइस अ माय गड खेलदाब सुलदाब थांलाजोबसिमनि आंना होनथ'ला आङो सोना लांफिनगोन दा नैबेहाय लुनानै एसे साखिना नायगोन आं दासोथ' थैनोसै हनै नायथ'बाय बहाय माथो साबसिन मोनो गोदै गोथावनो एकदम बरिया फ्राट बिबुफ्रा खारायलाजोबनाया दहाय बिराद ओंखाम उखैदोंमोन खिनो ओंखारदोंमोन हासुनो ओंखारदोंमोन गैलाबो बिसंखौ लोगो मोननानै आरो ना एनार्जिजों फुल फैफिनजोब्बाय आरो ना थोफिननाय आंबो होमबालाय गानहामना लाजिया प्लास्टिकखौबो लांफिनगोन न'आवसो गारहैगोन ओहो गारा साजायनानैसो दोनहैगोन आंबो प्लास्टिकखौ
नै आबो बिसम्बिया फुरा नैबेखौनो बिबुलाय लाफिनसै आरोना आबो बिसम्बि होनायखौ आरो दा आबो बिसम्बिखौ आं साबायखर बावहरनाय थाबाय रोजांनि बिख्लो सिङाव सम्बलआव लाथा खानानै थानायखौ आरोना आथिं जोंनिफ्राय खर' थिखिनिसिम खमसेबो सोमबो बलायना सयं एबं गुरु आरोना दा बेनो आरो गाइसमोन नायलांबाय थाल' आरो जानाय दंबावोसो जानायखौ देखायसिगोन आं दे ड्राइभारासो लाखिगोन दामिसोखा जोंनाथ' गांसेयाव ज' लाफानायसो मासि गोराब्रा बेफोरनि सेनालाय सेनाबो गावखौनो माखो आं मिथिला आबो बिसम्बिखौ फुरा साइड सिङाव बायनाय 25 थाखानि आर'नाइजों आं सोनो नागिरबाय आरोना लागाव र' एसे बिजिरनानै नायना सोना दामिसो बेना बांसिन मोदानो खिन्थु आंना 25निल' आरोना थेवबो बेखौ साजायनानै दोनखागोन मिथिखाबाय आं दे दा आबो बिसम्बिया गोदान दाउब'नि जाबोदो एबार दे Joy, Bisombi boleh nak. Thank you. Hari saya bawa, abu Jonali tu bawa je, abu Jonali, umat kasih tu bawa je, ikan kan nak kira nak. Prat trader ni gerak kalam lagi kan ni. Kamu Bisombi lah, maba ni samu kulah ni gerak najar boleh nak. Joy boleh nak. Syukur tu soyong ebom. Dah benar nak guys man. Joy, guru nano. गाव नागिरदों आं सेल्फि आरोखि ना नायनि मा स्टाइलनि जायो शु जय बोले ना शिव शंभु सम्पूर्ण गुरुदेव कालेश्वर ब्रह्म स्वयं प्रभु नारायण आंथ' रोंखाया जाहैबाय थेवब्लाबो आं फंबायखौ ओरैबायदि इन्ट्रेस्ट मोनो ओरैबायदि मोजां मोनो आं बुंस'नो हायै मोजां मोनो आं मिथिया आरोना ओमफ्राय आं बेखौ नुनानै दिनै ओरैबायदि हेपि आरोना आंबो आबो बिसम्बिखौ नुनानै फुरा एक्साइटेड आरोना एकदमबारे आं सानाखैमोन जे लाइभआव बेफोरबायदि जागोन आरोना आं लोगो मोनगोन होननानै सानाखैमोन दा र' जों नायलांबाय था जों फट'खौ गावगोरि आरोना सिख्लाफ्रा नुब्ला फिदा जानो हागौ आंहा बिराद टेनसन ओरैबायदिखा खनसे मिनिनाय बे खुसियावनो होमबा जय भोलेनाथ शिव शंभु गुरुदेव कालेश्वर ब्रह्म स्वयं प्रभु नारायण देखायदो दे थास बोग्रायाव बेमोन थास बोग्रा सिथामा नैबे गेजेरनि आरोना जै बेजों आङो थिन काट लाबाय राजा नङाबा थेखा बोराय बुरि दाब्लिं खारखागोन आंनाव एसपि दाब्लिं बेफोरबायदि खारखायो आरोना ओमफ्राय नैबे लाइअना आं जेराव खिथाङा हेफाजाब खालामो आरोना मानो होनबा जों शिव शंभु भोलेनाथआ लोगोखा नालाय ओंखायनो आं जय भोलेनाथ सम्पूर्ण सयंबो ओमफ्राय नैबे मालाय आरोना नैबे सिङाव थाबिस दं आरोना फुरा दाहोना गानखानाय देखायजालाबायानोसै सनानि लाइबावसो माथो सनानिसो नुजालाबायो मानसिफ्रा ओंखायनो आरोना बोख्लाबलाबायनो हागौ खिन्थु बोख्लाबबाबो जलाबाय गैया ओमफ्राय आबो बिसम्बियानो बोख्लाबसै मोनो माबा मा नाम होनदोंलाय आबो बिसम्बि बेना बियो माबा बिबिकन राननायदो आरोना जय शिव शंभु भोलेनाथ जय बांला गुरु सातेर से 50 के 50 पैसा दक्षिणा जय बांला गुरु स्वयं एवं गुरु ओम जाना गुरु हम जय ओम थैगु स्वाहा ओम आहि बोदेवी त्रियोकरी ब्रह्मजनी सन्देशा मातो गायत्री बचन ओम था बचन ओम जाना गुरु हम जय ओम थैगु स्वाहा ओम आइमा लक्ष्मी जाहाथे जानायखौ थाबथालाबाया साखि साफोर लया फुरा जसोम फैबाय आरोना जों थारमाने थाबथानाय गैया मानाय गैया आलो मोनजायो आबो बिसम्बि मोननि अननायाव आरोना दा रानखावगासिनो आङो आबो बिसम्बिनि खिन्थु बायग्राजों एसे खम खानांगौ आरोना ओमफ्राय नैबे मा होनदोंमोन नैबे टमेट'खौ आं गोथाङैनो अरखानानै जागोन साला मा बाथिफोरबायदि टमेट' होफैदों बेजोंनो जाफागोन आरो नायनाय गोमोरबाय अरा माबा अर होनागोन दंमोन सुखानाय नङाब्रा बेफोरलाय वा आयै नारायण मोनामनाया जाजोबगोन खिन्थु टमेट'खौ आं दा नायलांबाय थागौ फ्रान नुडल्स मा होनोमोनलाय बिदिखौ बर'आव खानस्रि राननाय दे आं गाइसमोन खानस्रि माबादि जागोनथाय भगबान जानायनानैसो नायगिरगोन आं बर' एसे रानगोरनि आं राननायाव बारा डाइरेक्ट हटेला दा मानसिफ्रा जानो हानाय नङा आंनो बांसिन जाखागोन आरो जानाया एसे साव खोख्लैलागोन आं अमा खोमोन ना मा जाखो दे है अमा मेजेमखौ होजायो आंनिसो अमा खोमोनबाथाय मोनो आं बयनावबो अमा दफा गोलैखागोन वाव माबा बानलु गोथां माबा गोथांसो मोनलाजोब्बायला माबायदि जागोनथाय सम्पूर्ण स्वयं एवं गुरु होननाय बायदि जागोन गागल सामस बबेनिफ्राय होबोखानोसै आं जाहाथे जेबो बेले जाबाय दा जय भोलेनाथ आबो जनालिखौ बारा जानो हाया बायदि नुखाबाय आं
दा बेखौ खोख्लैबा ओरै जारि थागोन अमा मेजेम स्लाव स्लाव दा जानायखौ देखायगोनांगौ रानखानाय बायदि आरो बेखौ होनानै रानदोंना बिरियानिखौ होनानै जोंनोथ' दरसे दरसे नोंनो रानदो आंथ' नांखाला जों जानो नांखाला आं जाला गानहाय एसेल' दे आं र'ब्रा खोख्लैग्रोदोंसै आं खोख्लैग्रोदों आं एसे रानग्रोनि लागाय नैबेखौ आं जागोन बल्डारखौ चिकेन लफासखौ आयुलै बोरैबा मोनलाजोब्बाय आं पिस मोनबायना नै बल्डारा बल्डार जाया हेल' एभ्रिवान जों दा नै एसे जादों एसे जाबाय जोङो एसे आबौ बिसम्बिनि अननायाव नै दा एसे रेडि जाबाय नै बिदिनो एन्टारटेनमेन्ट फेमिलियाबो एसे रानगासिनो खोनाया गाइसिं दा जाखांबाय लोंखांबाय ओमफ्राय दा जों खारसै आरो बिनिफ्राय फुरा जाबाय जों आब' बिसम्बिनियाव दा 7,190 थाखानि दा देखायग्रा भिडिअखौ बेसेबां जादों आरोना बिदिबा जों दा ओंखारबाय माने जाखांबाय आरोना आब' बिसम्बिनि अननायाव दा जों थांगासिनो दङ माखासे लोगोफोर दंबावो ना भिवार्स लोगोफोर लोगो हमनो नागिरदों नायलांबाय थादो बिदिनो नायलांबाय थाबानो जाबाय आयौ जोबोद गरम दाना रायलायहै एसे जों दा गय जानो नागिरदों आरोना एसे आसिलाहैजोबनो नागिरदों खुगाफ्रा एसे बोरैबा मोनलाजोब्बाय ने माबायदि मोनखो दा खुगाफ्रा नोंना फ्राद फ्रिद गय जानानै बुंसिगोन आरोना नालि नाला अगालि मोनलाजोब्बायलै आं जाला स' नायलांबाय थादों नोंथांमोना नागिरदों आरोना जय शिब शम्भु भलेनाथ जय बांलागुरु 7,50 के 50 फैसा रुखिना साखिना नायनो गया माबायदि थाव माथावा चिरांनि हटेल खाथिनि गया आरोना सफारि गैया ओरैसो जाम्बा आरोखि होनबा गय जाग्रा नंगौ गय जानायखौ लायदों जों दा गय जाखांबाय आरोना गय जानानै जों दा थांसिगोन माखासे लोगोफोर फैनो नागिरदों नै दंफैयानो खोमा बाय बाय उनाव लोगो मोनसिगोन जाबाय ओरैबायदि आरोना दा फंबाया स्लाबजोबखानाय जाहैबायना गासिबो मोनसे खोथानोसै माने फंबायमोना टाइम मोजां लानानै आंखौ लोगो मोननायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोरनिसिम गोजोननाय बावहरनाय थाबाय आरोना दा ओमफ्राय नोंसोर बिदिनो फैगोन ना दा बेनो आरो गासिमोन दा फंबायमोना जे गासिबो मा होनोमोनलाय आंनि थाखाय सम लानानै फैदों दा बेनि थाखाय आंनि एन्टारटेनमेन्ट फेमिलिनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय आरोना आरो फंबाया आंनि थाखाय गिफ्ट लाबोदों ओरैबायदि मोजां मोनो जे फंबाया आंनि थाखाय गिफ्ट लानानै फैबावदों आरोना खनसे मिनिनि बे खुसियावनो गिफ्ट लाबोदों नै आबा फंबाया दा आंखौ आर'नाइ सोबावबाय आरोना दा बेनि थाखाय फंबायनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय एसे देख नायबाय लाजिलै फंबाय जेबो नङा खालामनांगौ गासिबो जाजोबगोन आरोना जोब्बाय दा जोङो एन्टारटेनमेन्ट फेमिलिनि भिवार्सबो लोगो मोनबाय दा फैनानै माबायदि मोनदों नोंथांमोना मोजां ना फंबाय बिराद मोजां होनबायलै नै मा होनबावनोसो नंबाय आं मा होननानै साबायखर बावबानो फंबायनिफ्राय आथिं बिजौनिफ्राय खर' थिखिनिसिम होननानै साबायखर बावखाबाय आं माबा फंबाय मा होनो दे स' बेनोसै दिनै भिडिअ'आ थ' नोंथांमोना जायफोरा चेनेलावहाय गोदानै फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो बेजों लोगोसे जायफोरा बिथां एन्टारटेनमेन्ट फेमिलिखौ नोंथांमोना जायफोर नुवाखै नोंथांमोना थांनानै नायनो हागोन बिथांनि पेजनि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होना दोनगोन थ' बेनोसै दा होमबा बाय बाय गासिमोन आरोना नेक्स्ट लोगो मोनगोन आरो मिनिखायो होनना मिथिखाया होमबा लास्टआव खनसे जोबनायनि